য'ত টাকা আছে ইয়াৰ পাব্লিক আছে লিডাৰ আছে য'ত টাকা নাই ইয়াर पाब्लिकआव नाय लिडाराव नाय माने इखौ नाया आरोखि माने मा होनो रायजोफोर नैबे दानि जुगाव जेराव थाखा फैसा थायो बे जायगायाव गासिबो थायो आरो नङा होमबा रायजो रायजा माने लिडाराबो थायो जेराव थाखा फैसा गैया नैबे संसाराव बे जुगाव माने जेबो गैया आरो लान्दा खान्दा माने नोंथांखौ रावबो फाग्लायाबो सिनाया आरो नुबाबो माने रायलायनाय नङा आरो बे बोथोरा ओरैबायदि बोथोर रायजोफोर दा दिनै बिदिनो जादों रायजोफोर बे थाखा होननाय बुस्थुआ मा बुस्थु साननानै थाङोबा बिराद सुनि बुस्थु नङा होमब्ला ओरैबायदि अबस्था दा बे थाखा फैसाया मालाबा न'खरखौ गोजों दायो माने माब्लाबा न'खरफोरखौ थेर बेथेर खालामो आरो नङा होमब्ला दा दिनैबो जोंनि बिटिसि हालामाव बिदिनो जादों रायजोफोर बयबो जोंनि रायजो राजा आइ आफाफ्रा माने थाखा फैसानि उन उन खारफानानै माने गावनि देशादि मा जानो थांगासिनो दं दिनै बेफोरखौ माने उनथिंनानै राव फाग्ला नाया दिनै जेब्लानाखि बिसायख'थि फैयो गोजौनिफ्राय थाखा बिलाइनि अखा हायो माने थाखा बिलाइ माने आजावनायफ्रा मा जायो रायजो राजाफ्रा माने हाजों माने लामाजों मा जेंसि दं मा बथल गोबाय दं मा हाखर दं बेफोरखौ नाया आरो मा ओरैबायदि मा जायो थाखा बिलाइ खननाया माने दुहुम जायो आरो दा माने फाइनालाव गावदि मा मा बिफदाव गोग्लैनानै दङ मा गोग्लैगोन माने बेफोरखौ दिनै रावबो सिन्था खालामा दिनैबो नैबे जोंनि बिटिसि हालामाव बिदिनो जादों रायजोफोर दा दिनै सोरबाबा दिनै थाखानि अखा हाहोनानै माने मा होनो बिटिसिखौ लानो नागिरदों दा बेखौ जोंनि रायजो राजाफ्रा बैफोरखौ बुजियालासिनो थाखा फैसा खननायनि दुहुमाव माने मा जादों बैफोर खोथाखौ साननो रोङाखै बावलांदों दा दिनै थारैनो रावबो जोंनि रायजो राजाफ्रा उनफिननानै नायनो रोङाब्ला नैबे बिटिसि हालामा लासैनो गोमालांगोन रायजोफोर ओरैबायदि अबस्थाया फैगासिनो दं आरो बेजों लोगोसे दिनैहाय थाखा फैसानि फारसे न'खर बायो होननाय नङा होमबा रायजोफोर बायो अट'मेटिक थाखा फैसा गैयाबा मोनसे न'खराव गोबां नांलाय खमलाय जायो मालाबा न'खर गावस्रालायनाय जायो बेफोरबायदिखौ जोङो नुबोगासिनो माने गोजोन संसार जाया आरो माने बे सुनि बुस्थुखा नालाय आरो बै फैबासो माने मोजां माने लखि जायो नालाय नङा होमबा दा दिनैबो मोनसे काहानि जादों रायजोफोर बे काहानिखौ नोंथांमोना मोजाङै नायलां आं खिन्थानो थांगासिनो दं दा मोनसे गोरिब न'खर गावफ्रुनायनि काहानि बियो बे काहानिया बबेनि होनोब्ला कुसुगावनि सिङाव थानाय मैनागुरि एरियानिबो सिङाव थानाय माने मा होनो बाथौगुरि गामिनि काहानि आरो मोनसे गोरिब न'खर माने गावफ्रुनाय दा बियो ओरैबायदि जादों रायजोफोर माने बै जेनेबा आइजोआ माने जाय आइजोआ माने बुंनाय बायदिब्ला माने सोरजोंबा माने मा दङ बेहा रिलेसनबो दङ आरो नङा होमबा बिथरे फेमिलिनि होननाय बायदिब्ला आरो फारसेजों साननो थाङोबा बैफोरखौ नैबे बिलाइयाबो खालामदों होनजायो आरो दिनै जोंनि आइजोफ्रा उन्दै उन्दै गथ'फ्रावनो हाबा जानोसै नङा होमब्ला गिलु फालु गुद्दा गुदि मावनानै रायजो जानांसै नङा होमब्ला दा बैफोरखौ फस्थायसै आरो मा दिनैनि दिनाव हाब आङो बिदि गिलु फालु खस्थ'यै सोलिलांनांगौबा मा जानांगौ आंनि लाइफआ होननानै माने जेब्लानाखि गाब्र'यो अब्लासो सिन्था खालामो आरो रायजोफोर दा बिनि थाखायनो दिनैनि दिनाव गोबां माने आइजोफ्रा माने खारग्लुंदों नङा होमब्ला सोरबाबा बबेबा जायगायाव दोनखारलांनायनि उनाव मा जादों लान्दा खान्दा जादों फेमिलिफ्रा न'खरफ्रा आरो लास्ट पर्यन्त गावबो माने गावनि जिउखौनो गुबुननो भुलि होनांगौ जादों जाय बिथांमोना दिनै मोजां न'खर नागिरनानै बा आलो गोजोन रायजो जानानै बै गुबुन दाबसे जायगायाव दोनखारलायनानै हाबा जाहैदों बैफोरो लास्टआव फाइनालि मा जायो बिथांमोना माने न'आवनो सफैफिना आरो मालाबा डेड बडि जानानैसो फैयो ओरैबायदि माने दुखु नांथाव आरो दा दिनैनि दिनाव बेफोर घटनाफ्रा माने जाफ्लेबाय थानाय आरो रायजोफोर दा दिनैहाय माने मा होनो बिदिखौ गोदै सिमां सुजुनानै माने आलो गोजोन संसार जानो थांनाय बै
बिथांमोना दिनै माने बिपदनि लामाखौ माने गाव गावनो बुथुमनानै लायो रायजोफोर। दा दिनै बे न'खरनि काहानिया मा रोखोम जायामोन गिबिनिफ्राय, दा बेखौ नोंथांमोना माने मा होनो गाव गावनो बुजिनानै बा खोनासंनानै लादो आरो लोगोफोर। दा लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेनोमोन। दा जोबनायाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि चेनेलनि साफ्रोमबो आइ आफा रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खनसे अननाय खुलुमनाय सिबिनायजों बरायबाय। दिनै भिडिअ'खौ बेयावनो दोनथ'बाय। दा नोंथांमोना भिडिअ'खौ नायलांबानो जाबाय आरो लोगोफोर। थेंक इउ। आच्चा, नोंनादि हिन्जावा न'निफ्राय गोमानाया गोबाव समसि नङा होमब्ला? दा बिनि सोमोन्दै नोंथाङा जेनेबा रायजो राजाफोरनो एसे फोरमायनानै होग्रोबानो जाबाय आरो जेनेबा न'निफ्राय ओंखारलांनाया बेसे गोबावसै आरो दिनैसिम बेसे गोबाव जाखो बेखौ फोरमायबानो जाबाय आरो। आंनि मुङा गोरोबथा बसुमतारी। आंनि हिन्जावनि नामा जाहैबाय अनजालि बसुमतारी। आंनि हिन्जावा जेनेबा दा गोमानानै दं, बेनि थाखायनो आं आदाखौ लेंहरनायलाय आदाया आंनिसिम फैदों। आं गोसोखौ मोजां मोनदों। आंनि हिन्जावा दाख्लै थांनाय दुर्गा फुजा 11 थारिखनिफ्राय गोमानानै दासिम दिनैसिम 12 दिन जाबाय, दासिमबो न'आव नुजाफैयाखै। आं दा खबर गैया दबर गैयालाय आं बेनिखायनो आदाखौ लेंहरनाया आंनिसिम फैदों। आदाखौ मोजां मोनदों आं। दा अनजालिया जेन'बा जेरावखि थाया मानो नैबे जोंनि मैनागुरि बाथौफुरि गामिसिम सफैफिनोबा आं गोसोखौ मोजां मोनगोन होननानै आं आदानिसिम जेरावबो मिथिसारथों होननानै आङो आदाखौ लेंहरनायलाय आं मिथिहरनाय जादों बयनिसिमबो। आरो बिनि सायाव उन्दैबो दङ सासे 3 बोसोरनि। बे 3 बोसोरनि उन्दैयाबो दासिम जेन'बा दैदेन बसुमतारीया दासिम बिमाखौ गोसोखांबाय थायो, गारनोबो हाया। बेनिखायनो आङो दा अनजालि बसुमतारीखौ आङो हांख्रायनायलाय नैबे जोंनि जेरावखि थाया मानो नैबे जोंनि न'सिम सफैजानो थाखाय आङो खावलायहरनाय थाबाय। आच्चा, न'निफ्राय ओंखारलांनायनि सिगां नोंथांनि फेमिलियाव माबा मोनसे नांलाय खमलाय दाङाबाजि बेफोरबायदि घटनाफोर जादोंमोन नामा? थांनायनि सिगांथ' जोंनि न'खराव जेबो नांलाय खमलाया गैयामोन। जास्ट बिनावहाय जेन'बा दुर्गा फुजा समावहाय आङो गावनाव फन फैबाय थानायलाय आं बिनि मुंखौ बिबाय थादोंमोन। अब्ला आंनि फिसा दैदेनखौ आं लानानै मेलायाव बेरायदोंमोन नालाय, ओमफ्राय आङो बिमाबो फार्स्ट टाइम थांबायमोन आंजोंहाय। फना फैबाय थानायाव आं मबाइल बिनायाव बे आंनो होआखै। फन फैबाय थानानै बियो गावनो खायस्ला दोरोदनानै 11 थारिखआव खारदों बियो। मोना 9ता 10तासो टाइम जाबायमोन आरोखि। बिदि ओमफ्राय दासिम दिनैसिम लानानै 11 थारिखआव दिनैसिम लानानै 12 दिनसो जाबाय, दासिम सफैफिनाखै। आच्चा, बिदिब्ला नोंनि हिन्जावा सोरजोंबा थांनाय सन्देह बा जेनेबा नोंथांमोनहा माबा प्रुफ दं नामा? प्रुफआथ' दा आं खोनानो मोननाय बायदिबा आंनिखौथ' मबाइला ब्लक खालायदों। जेब्ला आंनि बिनानावमोन दङ, सोरबा जोंनि बागिन सागिनफोर दं नालाय, दा बिसोरनि स्टेटास होनाय मानायावथ' आंनि नुनायबा दा प्रबिन दैमारियानो बिनि हौवा बायदि होननाय खोनादों। जों रायलायो। दा जाय आंनि हिन्जाव अनजालि बसुमतारी बेबो प्रबिन दैमारिजों प्लास गावसिनि स्टेटास होबाय थानायखौ दासिमबो नुनो मोनो। आंनि मबाइलाव नुवा माने बेलेग जोंनि गामिनि हयथ' जोंनि बागिन बिनानावमोननियाव नुनो मोनो, खोनागासिनोबो दङ बेबायदि आरोखि। आच्चा, बिदिब्ला दा जेनेबा नोंथाङा नोंनि बिसिखौ जेनेबा मोननो हास्थायफिनो ना मायो? आंथ' जेनेबा आंजों लोगोसे थानाय गावनिनो फिसा एबा आंनिनो फिसा दा उन्दै गोरलै 3 बोसोरनि गथ'आथ' दासिमबो गोसोखाङो। जेब्ला आंथ' दासिमबो मोननो हास्थायोब्ला फैजानोबो लुबैयो। अनखांफिननानै एबा न'खरनि हालोद सालोदखौबो नायनानै गाव अनखांफिनोबा गथ'नि मोखांखौबो गाव गोसोखांनानै फैयोबा आं दासिमबो बजबगोन आरो आं फैजानोबो लुबैखादों। अननानै आंनि बिसि अनजालिखौ बबेबा लामा सामा एबा बाजारफ्राव कम्पानिफ्राव नुबाय बायोबा आंनि नैबे कन्टेक्ट नाम्बार होनायाव खिथाहरनो थाखाय आं रायजो राजाखौ गुरै खावलायहरनाय थाबाय। जोंना नों जेरावखि थाया मानो, नों जेखि दाय दस मावा मानो, कम्पानियावनो थाया मानो, जायखि हौवाजों नों थाया मानो, आं नोंनि दायफोरखौ आङो निमाहा होजोब्बाय। नोङो अननानै फिसानि मोखां आरो आंनि मोखांखौ नायनानै नोङो न' फारसे फैफिनबानो जाहैबाय। आच्चा, नैबे हिन्जाव खारजानाय गामिनि हिसाबै बा गामिनि गारजेन हिसाबै नोंथाङा रायजो राजाफोरनि सिगाङाव एसेब्लाबो मा मेसेज हरनो सानो? नोंगौ, आंबो मिथिगौ। दाखालि थांनाय
दुर्गा फुजा खालि 11था मोनानि 11थासोआव जोंना अनजालि बसुमतारिया सोरबा हौवाजों बा सोरबा सेंग्राजों खारदों होननानै आंबो खोनादों बा मिथिदों। दा आङो न'खरावथ' दावराव दावसिखौ आंनि मेगनाव नुवाखैमोन। बिनिखायनो आंहा फिसौ सोमोन्दो जायो। दा आङो अनजालि बसुमतारिखौ गावनि फिसानि मोखांखौ नायनानै दा इयुन संसारखौ नायनानै जाहाथे जेरावखि थाया मानो सोरबा हौवाजों थाथों बा सोरबा सेंग्राजों थाथों बबेबा कम्पानियाव थालांथों आङो दा गामिनि गारजेन जानानै आं न'आव फैफिनजानो लुबैयो आरो। बिदिबा जेनेबा फैबाबो जेनेबा नोंथांमोनहा जेबो अबजेक्सन गैया जाहैबाय नङा होमबा? अबजेक्सनखौथ' जोङो गामिनि हिसाबै फैबाय बायोबा एसे सुबिचारनि गेजेरजों मिला मिसानि गेजेराव जों दोनथुमगोन। मानसि हिसाबै बयहाबो संसार जानांगौ। नाथाय आङो दुखुआ बेल'नो, मानो होनना बुङोबा जोंना गथ'आ एसे देरनायबा मोजां जागौमोन। नाथाय बे उन्दैया 3 बोसोर 1 मासल' जानायखाय बिमाखौ गाबज्रि गाबज्रि गाबो, मोनायाव नागिरो बिमाखौ। बिनि थाखायनो आङो अनजालि फिसौखौ जाहाथे न'आव फैफिनो आं बेखौ लुबैदों। बियो सिगाङावबो जुलि जाखानायमोन, 2 गथ'नि बिमाखामोन। बियो 2 गथ'खौबो आलाय सिलाय गारबोनानै बियो आंजों जुलि जाफैदों। आं बेखौ मुगैया मुगैया जुलि लादों। जुलि लासेयाव आंजों 1 गथ'बो जोनोम होबाय बियो। सिगां न'खराव बियो थोर बिथोर खालायनानै फैनानै आंनि न'खरखौबो दा बियो थोर बिथोर खालायनानै बियो न'निफ्राय ओंखारलांबाय।